बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मदि केबिनेट फेहेरथायाव सा 7 आइजोफोरखौ मिरु मन्थ्रि सोसननाय जादों। मदि केबिनेट फेहेरथायाव गिबि खेब सा 43 मन्थ्रिफोरखौ मिरु मन्थ्रि खालामनाय जादों। मदि केबिनेट फेहेरथायाव सा 7 आइजो मन्थ्रिफोराबो मिरुनि मन्थ्रि मोननो हादों। मख'नो गोनांदि मदि केबिनेटआव सा 43 मन्थ्रि सोसननायनि उनाव दायो सा 73 मिरु मन्थ्रि जाहैबाय। बिनि गेजेरावनो मदि केबिनेटआव गोदानै सा 7 आइजो मन्थ्रि सोसननायनि उनाव गासै सा 11 आइजोफोरा मिरु मन्थ्रि जाहैबाय। सा 7 आइजो मिरु मन्थ्रिफोरा फारियै दर्शना जदार्स, प्रतिमा भौमिक, मीनाक्षी लेखि, शोभा करन्देलजे, भारती पावार, अनुप्रिया पाटेल आरो अन्नपूर्ण देवी। नैथियाव दङ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सावस्रि बिफाना दिनै बिटिआरनि गंब्रै जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि सावस्रि सिबिथाय मिरुफोरनो बेरामि रोगाग्रा एम्बुलेन्स रानदों। क'क्राझार सहरनि टिङापारा गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय सावस्रि बिफाननि डाइरेक्टर मावखुलियाव दिनै बिटिआरनि सावस्रि बिफाननि बानजायनायाव गं 15 बेरामि रोगाग्रा एम्बुलेन्सखौ राननानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियेट सान्तानु गतामारि, सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे चम्पक, मावफुं सोद्रोमा धरम नरेन दास, रेवरेवा नार्जारि, घनश्याम दास, डक्टर नीलुत सरगयारि, एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमएलए जयन्त बसुमतारिया बाहागो लायो। गावनि बिबुंथियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय नङा, बिटिआर ओनसोलाव थानाय 30 लाख नोगोरारिफोरनि जौगालुनि थाखाय खामानि मावलांगोन होनना रोखा बुंथियो। थामथियाव दङ चिरांनि हमगार्डखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ गुलि गावना बुथारो। मंगलबार खालि बिजनी थानानिफ्राय गावनि डिउटी फोजोबनानै हराव कास्तहानि न'सिम थांबाय थानाय समावनो गोबौ हाथियारजों हमगार्ड याद आलीखौ गाग्लोबनानै बुथारनाय जादोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिसआ सानसे हरसे नायबिजिरनानै बियो नखरनि एना एनिनि जाहोनाव जानाय होननानै रोखा जायो। बिनि उनाव पुलिसआ गिबियावनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय भान्डार बाजारनि फार्मासिस्ट 30 बोसोर बैसोनि सफिर खन्दकारखौ हमनायनि उनावनो गासै जाथायखौ गुवारै मिथिनो मोनो। चिरां पुलिसआ सफिरा हमगार्ड याद आलीखौ बुथारनो 1.5 लाखआव सानै प्रफेशनेल किलारखौ बिबान होदोंमोन होननानै चिरांनि एसपि गौरब उपाध्याया फोरमायो। एसपि बिथाङा फोरमायो दि फार्मासिस्टनि फोरमाननि सायाव बिथा खालामनानै सानै बुथारगिरि फारियै आब्दुल खालेक आरो आयुब आलीखौ हमना मोनो। कास्तहानि आबादथिलिसिम बुथारनायाव बाहायजानाय हाथियारखौ बोखांनो थाखाय आब्दुल खालेकखौ लानानै थांनायाव बिजनी महकुमा पुलिस बिबानगिरि शिखर ज्योति रायनि पिस्तल सिख'ना लाना पुलिसखौ गाग्लोबनो नागिरनायावनो पुलिसआ गुलि गावो। बिनि उनाव बिजनी भेटगाव गुदि फाहामसालिसिम लानानै थाङोब्लाबो आब्दुल खालेकआ जोबथाहांबोयो। ब्रैथियाव दङ बिटिआर हालामाव थानाय गासै गरखा समाजनो समान रैखाथि होनाय जाबाय। आसाम केबिनेटआ बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा दिनै फोरमायना होदों। बाथियाव दङ खौरांगिरिफोरा इउपिपिएल दोलोनि एमसिएलए सन्जय सरगयारिनो मानि थाखाय सक्स हरनाय जाखो सोंथि खालामनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङो दि दोलोनि संबिजिरनि बेरेखा बिबुंथि होनाय आरो दोलोनि आब्रुथिखौ मानियैनि थाखाय बे राहाखौ लानाय जादों होनना फोरमायो आरो जायफोर दैदेनगिरिफोरा दोलोनि बेरेखा खामानियाव लोब्बा दङ बिसोरनि हेंथायैबो राहा लानाय जागोन होननानै रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि एमसिएलए सन्जय सरगयारिया थांनाय 3 जुलाइ खालि दोलोनि बेरेखा थामहिनबा उदालगुरि बियाबखौ निलामाव होनाय आयदानि बागै ससियेल मिडियायाव लिरनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि, लेङाइ गाहाय खुंगिरि आरो इउपिपिएल दोलोखौ गाज्रि मुं गोसारहोनायनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिथां एमसिएलए सन्जय सरगयारिनिफ्राय सानथामनि गेजेराव रोखा खेंफारथि आरो जाहोनखौ फोरमायथिनो लाइजामनि गेजेरजों खावलायहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।